खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना दा बे भिडियोनि टपिकफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजिमोननो हागोन पान कार्ड आरो आधार कार्डनि लिंक खालामनायनि मोनसे गोनांथार आपडेट दा बे जाहैबाय जुदि 31 डिसेम्बरनि सिगां जुदि पान कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामा अब्ला नोगोद 1000 रां फाइन होनांगोन दा बेनि सोमोन्दै जोङो फुल डिटेल्सआव सावरायगोन आरो जाय बिथांमोना दासिम माने पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामाखै दा बेखौ बोरै खालामो एबा पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामाब्ला बेसेबां फाइन होनांगोन आरो मा प्रब्लेम जागोन दा बेफोरखौ जोङो फुल डिटेल्सआव सावरायलांगोन जों बयबो मिथिखायो दा पान कार्ड होननानै बुङोब्ला जोंनि थाखाय मोनसे गोनांथार डकुमेन्ट्स दा बे जाहैबाय साख्रिआवलाफोरनि थाखायथ' मोनसे मस्ट इम्परटेन्ट नाथाय साख्रि मावि दा बिथांमोननि थाखायबो बियो मोनसे गोनांथार डकुमेन्ट पान कार्ड आरो आधार कार्डनि लिंक खालामनायनि लास्ट डेटखौ जों सावरायखाबाय दा बे जाहैबाय 31 डिसेम्बर 2025 दा बे जाहैबाय लास्ट डेट मानि पान कार्ड आरो आधार कार्डनि लिंक खालामनाय लोगोसे जुदि 31 डिसेम्बरखौ बारोब्ला दा बेनि उनाव 1000 एबा 1000 थाखा एबा 1000 रांखौ फाइन होनांगोन बे खोथाखौ जोङो क्लियारलि नुनो मोननाय जादों नोंथांमोना जाहाथे 1000 रां फाइन होआलासिनो दा थाबैनो 31 डिसेम्बरनि सिगां एप्लाइ खालामनानै लानांगौ एबा लिंक खालामनानै लानो थाखाय खावलायनाय थाबाय दा बे मोनसे सोंथिया जोंनि गेजेराव जाखाङो दा बे जाहैबाय 31 डिसेम्बर जुदि बारोब्ला दा बेनि उनाव जुदि आधार आरो पान कार्ड लिंक गैयाब्ला दा बेनि उनाव जोंहा मा प्रब्लेम जागोन मा जेंना जागोन जों बेखौ बुजिनानै लाग्रोनि जुदि 31 डिसेम्बरनि सिगां दा बेखौ लिंक खालामना लायोब्ला the PAN will become inactive माने पान कार्डआ जेबो खामानियाव होयि दा बेफोरबायदि जानानै थागोन होननानै फोरमायनायखौ जोङो रोखायै नुनो मोननाय जादों बेनि ओंथिया जाहैबाय जोङो पान कार्डखौ जेबो खामानियाव बाहायनो हानाय नङा मानो होननानै बुङोब्ला बेयो इनएक्टिभ जेबो एक्टिभलि माने खामानि मावनाय नङा बै समाव नोंथांमोना जुदि दासिम माने पान कार्डखौ आधारजों लिंक खालामाखै अब्ला नोंथांमोना नैबेनि प्रसेसनि गेजेरजों स्टेपनि गेजेरजों खालामनो हागोन दा बे जाहैबाय फार्स्टआव नोंथांमोना टेक्स फिलिं पर्टेलसिम थांग्रोनांगोन दा बेनि उनाव गाहायाव नुनो मोननाय जादों लिंक आधार दा बै लिंक आधाराव थुना होनांगोन थुनायजों लोगोसे पान कार्डनि नाम्बार एबा आधार डिटेल्सखौ थुयोब्लानो आरो बिनि उनाव मोनसे लिंक माबायाव बाटनाव थुनानै होयोब्लानो नोंथांमोना पान कार्ड आरो आधार कार्डआ लिंक जानानै होगोन आरो जुदि नोंथांमोना पान कार्ड आरो आधार कार्डनि लिंकखौ जुदि नायनोब्लाबो माने पान आधार लिंकिं स्टेटास दा स्टेटासखौबो नोंथांमोना नायनो हायो जुदि लिंक दंना गैया पान कार्डजों आधार कार्डजों दा बेखौबो नायनो हायो दा बेखौ टेक्स फिलिंनि पर्टेलनि गेजेरावनो बेयाव मोनसे थायो दा बे जाबाय लिंक आधार स्टेटास नैबे लिंकआव थुनानै नोंथांमोना पान कार्ड डिटेल्स आरो आधार कार्डनि डिटेल्सखौ थुयोब्लानो दा बिसोरनि गेजेराव लिंक दङना गैया नोंथांमोननि गेजेराव बियो दिन्थियो दा बे पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनायनि मोनसे गोनांथार इम्परटेन्स खामानिया जाहैबाय मानो होननानै बुङोब्ला जों दिनैनि जुगाव जों बयबो दिनै पासबुक बाहायो एबा एकाउन्ट्सनि गेजेरजों जोङो फैसाखौ दिनै पासबुकआव जमा खालामो दा बैफोरनि गेजेराव जोंनि इनकाम टेक्स एबा इनकाम बेसेबां इनकाम खालामो एबा फार्मार हिसाबै बेसेबां फैसा थानांगौ दा बैफोर गासैखौबो सरकारा माने बेसेबां इनकाम खालामगासिनो दं फार्मारफोरा बेसेबांखि माने साख्रि आवलाफोरा बेसेबां माने फैसा मोनगासिनो दङ दा बैफोर गासैखौबो नायनो थाखाय दिनै पान कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनांगौ आरो लिंक खालामब्लासो दा गासैबो जोंनि पासबुकनि खामानिया सोलियो आरो बेयाव मोनसे बाथ्राखौ फोरमायखानानै होदों माने जुलाइ 1 2007नि सिगाङाव जायफोर पान कार्डखौ लादों दा बिथांमोनानो नैबे पान कार्ड आरो आधार कार्डखौ लिंक खालामनांगोन होननानै बेयाव रोखायै बुंनायखौ जोङो नुनो मोननाय जादों अब्ला लोगोफोर नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ दा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अके गोजोन्थों